दिनै BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारिनि खुंथायखौ मोजां मोनैनि थाखायनो BPF दलखौ नागारनानै UPPL दलाव जगदान जादों। BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा सान्थिखौ लुबैना UPPL दलाव फैना बाहागो लाफैबाय। बड'लेण्डआव सान्थि आरो खौसेथि गायसननायनि थांखिजों थांनाय 2015 मायथाइनि 5 आगस्त खालि UPPL दलनि जोनोमा जादोंमोन। UPPL दलआ जोनोम जानायनि उनावनो दानि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो बिटिआरनि CM प्रमद बर'मोननि दैदेननायावनो दिनै BTCआव गासिबो हारिनि गेजेराव खौसेथिखौ लाबोनो हाबाय। बेनिनो दिनै UPPL दलनि गायसननाय साना 9 बोसोर आबुं जानायखौ लानानै चिरां जिल्लानि बेंटलाव 9थि गायसननाय सान फालिदों। जाय दोलोआ दिनै मुलुगाव जोंनि हारिखौ सिनाय होनायनि थाखाय हाबा मावदों आरो जाय दोलोआ गासिबो हारिखौ लानानै गोजोन खौसेथि आरो जौगानायनि हाबा मावदों। बे दोलोनि गायसनजानाय सान फालिनायखौ लानानै गोजोननाय मोनदों। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राया खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा एम रनजित बसुमतारिया बुंदों। खौरांगिरिनि सिगाङाव एम रनजित बसुमतारिया आरोबाव मा बाथ्रा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो जोङो 9 बोसोराव जोङो चेलेन्ज खालामनायानो BPFनि जा अपसासन बे अपसासनखौ जों चेलेन्ज खालामबोदोंमोन। दिनै BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामानि जा गाव हारसिंनि खुंथाय बेखौ मोजां मोनैनि थाखाय गोबां दैदेनगिरिया दिनै UPPL दलाव जयेन जाफैदों आरो बेजों लोगोसे BPFनि गोबां दैदेनगिरिफ्राबो सान्थि लुबैसुला दङ। जायनि जाहोनाव सान्थिनि जा दौलें बे दौलेंखौ नुनानै UPPLनि बेन्दोंनि सिङाव बा UPPLनि फिरफिलानि सिङाव गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैबाय। थामहिनबा जों जे सान्थि गायसननो हाबाय बेनो मोनसे फोरमान। आरो बेनि अनगायैबो जोंनि BTR हालामावहाय सोलोंथाइ बिथिंखौ माबोरै जोङो जौगाहोगोन बेखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावबोदोंमोन। जायनि जाहोनाव थांनाय बोसोरफोराव भारत उदांस्रि जानायनि उनाव जोंनि बर' हारि थानाय जायगाफोरा सोलोंथाइ बिथिङाव गाहाय मानदण्डनि होननानै बुंग्रा हारसाफोरनिख्रुइबो दिनै जोंनि BTCनि जा बड'लेण्ड खुंथायनि सिङाव BTC रायजो राजाफोर ज' जानानै आवगायलांनायनि जाहोनाव जों सोलोंथाइ बिथिङावबो आसामनि गेजेराव 33 जिल्लानि गेजेराव जोङो जौसिन मानदान्दायाव गाखोनो हादों। आरो बेफोरबायदिनो गोबां खामानि दंबावो जाय खामानिखौ जोङो दिनै हानि जेंनाखौ जोङो दिनै फोजोबनायनि टारगेट लादों। मानोना बर'आ 44 जौखोन्दोल' लेन्ड दङमोन। गासै 66 जौखोन्दो मानसि बर'फ्रा आरो गुबुन जाथि जन'गोष्ठीफ्रा लेन्डलेस जानानै दंमोन। बे लेन्डलेसनि जेंनाखौ जों माबोरै फोजोबनो हागोन बेनि जों खामानि मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेला बानायदों। BPFआ मोनसे समाव जौनि मेला, जुवानि मेला, ड्राग्सनि मेला खालामोमोन ना बायदिसिना टाचनि मेला खालामोमोन। एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा बिसोरनि दिनाव बारा जादोंमोन। बेफोरखौ फोजोबस्रांनानै जोङो लेन्ड मेला बानायदों आरो बे लेन्ड मेलानि गेजेरजों जोङो गोबां मानसिनो हानि जेंनाफोरखौ सुफुंना होनो हादों। बेनि अनगायैबो दिनै जोंनि दिनाव लेन्ड डिजिटाइजेसना जाबाय न'आव जिरायनानै गावनि हानि स्टेटासखौ जोङो दिनै मावना लानो हायो। देरहानायाथ' 100 जौखोन्दोखा। जोङो 80,000निख्रुइबो बांसिन भट लानानै देरहानायनिसो जों बेब'स्था मावगासिनो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।